Đây là gfwr दिनै आं खनसे दाउ संनो नागिरदों दाउ दिसि दाउ आरो आलुजोंहाय आलुआ बेलेगनि दाउ बेलेगाव दङ सामब्राम पियाज बानलु सामब्राम गुफुर जिरखाबाय देथ'आखै नै रेडि साराय आरो थिं दं नै एम्फौ एम्फौखौ सोर सोर जायो लोगोफोर खिन्थाहरदे कमेन्टआव एम्फौ नुनो नागिरदों Ami, oi, मा दा बुस्थुखौ मानिफ्राय गथ' बानायनांगौ बानायगोन र' एम्फौ एवगोन आङो दाउ आंनो ओइ दाउखौ बानायनो साननानै मोनाबाय ने अरे बिबारा येलो कलर का है ये फ्लावर वाह एम्फौखौ रावबो जायाना सासेल' मानसि जायो आरो बियो बिदाल' जायो नायलांदो लोगोफोर एम्फौखौ होबाय जेबो हरथ'वाखै आरो दाबो हालदै संख्रि ओमफ्राय ओरै जाबाय आलु बिथिं बाजै संदों ओरैथिं आं संख्रि हरबाय एबार एरनोसै एरदोंहाय आङो एरना लानोसै टमेट' आलु दानहोबाय खावसे दोनबाय आराम जलाबाय होथ'खायाखैना गासिबो नों बेसे दोनबाय गोलोमहां मोनखानायखा खुदुनि माबाखौ जानानै गोलोमसिननाय मोनदों टमाटर दे दिया दाउ जागासिनो दं ओरैथिं फारसे एम्फौ एबार दै होनोसै दै होबाय एबार खोबहाबनोसै दै होबाय गाइस एबार खोबहाबनोसै दसे सम ओरैजाय नै बेदराबो जागासिनो आलु होबाय एबार दाउआव आलु नै एम्फौआबो मोननोसै दाउला